दिनै 14 चिरां दुवार ब्लक UPPL जिनेखि अट' ड्राइभार आरो टट' ड्राइभार बे सिङाव थानाय 14 चिरां दुवार सिङाव थानाय ओनसोलनि एस'सियेसनफोरखौ लेंहरनानै आरो बेनि गासैबो ड्राइभार्सफोरखौ लेंहरनानै जिनेखि सावरायनाय मेल हाबाफारि लादों खोब बाख्नायथाव। मानो होनोबा बिथांमोननि जिउआव गोबां दुखु खस्थ' थाखोमानानै दङ। दा बिथांमोननि दुखु खस्थ' जेंना जेंगोनाखौ लानानै सावरायनाया खोब बाख्नायथाव खोथा। दा दिनै बिथांमोना 14 चिरां दुवार UPPL ब्लकनि जिनेखि बे खुंनाय हाबाफारि बे खुंनाय हाबाफारियाव गाव गावनि जिनेखि जेंना जेंगोनायाव एस'सियेसननि आरो गावनि लाइफआव मा खस्थ' जेंना जेंगोनाजों भुगिनानै दङ बेखौ बिथांमोना खोन्थालांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननि थाखाय मा सुबिदा लाबोनो हायो, मा जोङो हेफाजाब होनो हायो, मा रोखोमनि बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होनो हायो, बिनि सायाव जोङो बिथङै सावरायनाय जागोन। साबैसे दिनै 8टा एस'सियेसननिफ्राय 500निबो बारा अट' आरो टट' ड्राइभार बिथांमोनहा बाहागो लाफैदों। दा बियो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बिथांमोनहा बुंदों बे चिरां दुवार सिङाव थानाय गुबुन गुबुन एस'सियेसननि गेजेराव जयै माब्लाबाबो मिटिं जाफेराखै होननानै दिनै 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बिथांमोनहा जयै खनसे मोखां नायलायनानै मिटिं खालामलायनो मोनदों होननानै बिथांमोनहा जोंनि सिगाङाव खावलायदों। आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा जे सालायनायाव खस्थ' जायो, एखमबा एक्सिडेन्ट जायो, एखमबा जिउ गोमानाङो, जिउ गोमानायनि जाहोनाव बिथांमोननि फेमिलिफ्रा आलाय सिलाय जानाङो। दा बिनि थाखाय जोङो माबाफोर सुबिदा, माबाफोर अनसुंथाइ, माबाफोर पलिसि लाबोनानै फैनो हायो नामा, जोङो बे लामाखौ नागिरनानै दिनै बिथांमोनजों सावरायनाय हाबाफारिखौ लादों।